2 लाख होगोन इसे मिनि सुनानै मोसा होनसायदों बोरमाखौ मालाबाबो हाया बियो बिदि होनबाय थाब्लाबो ओइ मोसा ओइ बोरमा ओइ फान्थि फान्दा बिमा बोरमा आङो 2 लाख होनोसै नों इसे मिनि सुदो दे होनबा डाइरेक्ट मा होनगोन बियो केसआ जेबो ছাগল হাইনি মানে ওই মামা সব ভাই মানে ছাগলটা জীবনে হাসতে পারে না এরকম বুঝতে আপনি 100 টাকা বা 2 লাখ বা 5 লাখ দেব অল্প হাসো ভাই ছাগল ভাই হাসতে পারবো না ডাইরেক্ট একটা কথা বলবো কি মা এটা কি মোসौखौबो नों बिदिनो होन ओइ मिनिस्लु नों मोसौ इसे होनबा जाया लाख लाख होनोब्लाबो जाया मोसौ दामब्राखौल' दांगा सोखायो 뭐라지? 하야, 그 사람아, 너 미니스는 하야. 어이 그러길래 야래 차제품 다 나가고 싶다 너희. 이제는 계시니까. 요거는 다카니 좀 많이 지나라 이렇게 미니스 나고 없잖아고 하기. 소마이나 비립 차죠. 시카시 가시야. 아, 여기서 좀 보세요. 나. डायलग दंमोन नालाय माने बेखौ होनो थोनदों खावलायदों ओरैबायदि माने फरेनार्सफ्रा बिटिसिआव आला बेरायफैबाय थायोमोन नालाय ओमफ्राय बिदिनो जोंनि साइडजोंबो बेरायफैबाय ओमफ्राय फुङावहाय थासुमलिजों लाल साहाजों होदों आरोखि जोंथ' थासुमलि जायोना जाया ओमफ्राय फिथर बिगुर गोजाफ्रा मोनजायानो हजों आमेरिकायाव थासुमलि मोनजायानो जोंथ' थासुमलिजोंनो खावलाय बुगा होग्रा मानसि नङा होमबा खावलायनि भिटामिननो आंना दाना मोनजालाना खावलाया हामख्रेबलांजोब्बाय बिदि आरोखि जाय थासुमलि जाबाय खावलाया बुयो सायबाय बिदि आरोखि दाना थासुमलिखौ होबाय wow what kind of food is no candle जाहैबाय आरोखि आयौ मा बुस्थु बेलाय ममबाथिसो जाहैबाय आरोखि ममबाथिसो जाहैबाय आरोखि ममबाथिनो बियो औ ओमफ्राय गावसोर डाइरेक्ट रायलायबाय wow how can they eat this candle जाहैबाय आरोखि बे ममबाथिखौ बिसोर बोरै जायो जाहैबाय आरोखि गावसिनि देशआवबो आमेरिकाखौ फन हरना खोन्थालाबाय hello where is they having that candle also we used to eat one and one जाहैबाय आरोखि ममबाथिखौबो जायो बिटिसिआव बर'फ्रा होनबाय जाम्बा बुरबक ममबाथिखौबो बियो थासुमलिसो थालिया माने बे थासुमलिना बे ममबाथि बायदि दिरुं गैया दालाय मोनफ्रोमब्ला सय गब्लायो बेखौनो केन्डेल ममबाथिखौ जायो जों ममबाथिखौ जायो नामा जाया थासुमलिसो दिस इज थासुमलि बिदि आरोखि आरो मोनाबाय मोनायावबो दाना जाल्ला जाहैबाय आरोखि गावसोरजों गावसोर जा गुदुं रायलायबाय wow at night in Venice mosquito also comes by taking torchlight जाहैबाय आरोखि आयौ मोनायाव बिटिसिआव बर'फोरनि जायगायाव थाम्फैफ्राबो टर्चलाइट लानानै फैयो जाहैबाय बे थाम्फै नङा बियो सांग्रेमासो सांग्रेमा बिदि मिसआन्डारस्टेन्डिं जायो गावसिनाव लाइटजों मोदान फबनायजों सांग्रेमाखौ नुला होनो बिदि आरोखि सोरबाखि थाम्फैया टर्चलाइट लानानै फैनो हायो बिदि जाया दे आं खननोसै